गोनां आलासि बिथां सान्ता क्ल'सआ जोंनि गेजेराव सफैबाय दा बिथाङा बे बाथ्राखौहाय आं फार्स्ट टाइम जेब्लानाखि आं गोदो गोदाय चाइनायावहाय थांजेनदोंमोन आं बे बाथ्राखौनो फार्स्ट टाइम खोनादोंमोन बे समनिफ्रायनो आं बे भाषाखौ रोंदों नोंसोर बुजिदोंना बुजिदों सोरबा बुजियाखै बहुत दंनाय मानियाव ना जों गोबाङै दं नै रावबो बुजिया फादारफ्राबो चान्स मोनाखै बे भाषाखौ सोलोंनो आंल' चान्स मोनदों ना दा बे बाथ्राया जाहैबाय बयखौबो खुलुमबाय आं गोजान देशनिफ्राय फैदों आरो दहाय फुङावनो फैदों इन्डियानि माइक्र'फना एसे दुर्बल आं दहाय फुङाव फैनानै दा बेलासिनि 6 बाजिसोआवहाय बिसप हाउसआव सफैदोंमोन आरो बेनिफ्राय नोंसिनि लामाया जोबोद गाज्रि चापागुरिनिफ्राय मा होनो नोंसिनि गिदिंग्राया भबानिपुर जोबथा गाज्रि अब्लाबो खुनुरोखोम आं फैनानै सफैबाय दा बेनिखायनो आं नोंसोर बयनिबो थाखाय मोनसे गोजोननाय लाबोदों बे गोजोननायानो जाबाय जिसु ख्रिस्टनि गोजोननाय दा बेनिखायनो आं नोंसोर साफ्रोमखौबो जिसु गथ' गोरलैनि मुङाव नोंसोर बयखौबो आंनि गोजोननाय आरो अननायखौ बावहरो दा आं नोंसोर जोंनि आलासि फादारफोरखौ आं गोजोननाय होगोन दा जोंनि सान्ता क्ल'स आलासि बिथाङा जोंनि दौरिफोरखौ गोजोन्थों लादों बयखौबो खुलुमबाय दा आं नोंसोर बयखौबो गोजोन्थों लानो हाया दा बेनिखायनो आं बयखौबो खुलुमबाय एसे मिउजिक दामनानै हो जोंनि सान्ता क्ल'सआ बेरायनो गोसो बयखौबो एसे गोजोननाय होनो गोसो अननानै बयबो एसे थाब थाब बानायना हो माइक्र'फनफ्रा बयबो गसंनानै मोसा रंजा मोसा खुसि जा
हामबायसै बे समावहाय आङो दसे सम लादों जोंहा आलासिखौहाय मान होनो मोनैलाय आङो फादारखौ बुंनानै होनो खावलायबाय आंथ' बिथांजों रायलायनो हाखाया बेनिखायनो आङो फादारखौ ट्रेन्सलेट खालामनानै होदो बिथांनो आं माने आर'नाइ होसिगोन आरो दा जोंनि सान्ता क्लज बिथाङा आं बुंनाय बायदि गोजान देशनिफ्राय ना चाइनानिफ्राय फैदों आरो नोंसोरनि थाखाय बे चकलेट मोनबाय दा बाकिखौ आरो होबावगोन दा जोंनि गेजेराव सफैनायलाय बिथाङा जोबोद खुसि जोबोद गोजोननाय मोनबाय नोंसोरनि गेजेराव सफैनानै आरो दा जों बयबो मिथिगौ जोंनि बर'दिना खाथिसै जिसु सारिनि जानायनि साना खाथिसै दा बेनिखायनो जों बयबो थाम थिम खालामगासिनो दं दा आं बयखौबो खावलायो जोंनि जिसु सारि जानायखौ मोजाङै मोजां जाहाथे जों फालिनो हायो बा खुंनो हायो आरो जिसु गथ' उन्दै गथ'नि बोर आरो अननायखौ जों बयबो मोननो हायो आं बयनिसिमबो आसा खालामो गोजोन्थों हामबायसै दा जोंनि अननायनि दानै जों जोंनि आलासि बिथांनो जों गांसे आर'नाइजों जों बरायो आरो हामबायबो जों होयो खुलुमबाय दा जोंनि आलासि बिथाङा जोंखौ जोंनिफ्राय एरायनोसै ओमफ्राय बिनि उनाव फादारा बड' थेंक्स होगोन ओमफ्राय